बरपेटारत रेलवे स्टेशनाव गोबां बिबांनि जिब जुनारनि बिगुर हमनो हायो। नारकोटिक कन्ट्रल ब्यूरो आरो हावलिनि 64 BN SSBजों लोगोसे बरपेटारत हाग्रा बिफाना मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै अखं आसाम फारसे थांनाय रेलगारियाव सेबनानै गोबां बिबांनि जिब जुनारनि बिगुरफोरखौ हमनो हायो। गुबुन हादरसानिफ्राय रेलगारिजों लाबोनाय समाव हमनो मोननाय बिगुरनि लिरथाया 220 किल'ग्राम आरो बियो खेवथायनि होनना मिथिनो हादों। बे जाथायजों लोब्बा थानायनि दायाव सासे आइजोजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय 3 सुबुङा चेन्नाइनि मुथाया रामालिंगम, पालानि मुरुगान आरो एम सलिश्वरी होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोनायजों लोगोसे 3 सुबुंनिफ्राय गांदाइन बेग मोनो होनना फोरमायो। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय जिब जुनारनि बिगुरनि मुलुगनां हाथाइ बेसेना कौटि रांनि जागोन होनना फोरमायो। बरपेटारतनिफ्राय पुरन देउरिनि रिपर्ट, समनि रादाब। पेपार